बड'ल मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुआ गोदान फरायसा बराय फोरबो फालिथाय लोगोसे 15थि बोसोरारि जथुम्मा हाबाफारि लादों। बड'ल मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोदान फरायसा बराय फोरबो फालिथाय लोगोसे 15थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिना फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। बड'ल मुलुगसोलोंसालिनि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नब कुमार ब्रह्मआ आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेटारेसार नेहाथारि मणिराम बरगयारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो। बेबायदिनो हाबाफारियाव गोदानै फरायनो फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। लोगोसे बड'ल मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि गोजाम आफादनि बिबानगिरिफोरखौ सिफायनानै गोदान बिबानगिरिफोरखौ गायसनगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। मुलुगसोलोंसालियाव जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा 15थि बोसोरसालियाव जथुम्मा लादों आरो बेजों लोगोसे गोदान फरायसा बरायनाय फोरबोबो लादों। दा बेयाव फुंबिलिनिफ्राय लानानै आफादनि नियम खान्थि बादियै बिथांमोना फिरफिला बिरहोदों आरो मुंख्लं बिथांमोननो मान बावनो थाखाय जोंनि मिरुनिफ्राय बिथांमोना खावलायहरदों आरो बेयाव दिनै जोङो बाहागो लानानै बेखौनो जोङो गोजोननाय मोनदों। मानो होनबा बे मुलुगसोलोंसालियाव जोङो दिनै आगान होनो मोननाय आरो जों फरायनो मोननाय बे गासैबो दिनै जोङो गोसोखांनांगोन आरो मान बावनांगोन। गासै बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं बिथांमोननि थाखायनो दिनै बेयाव मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जों जायगा मोनदों। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि हालामनि बा जोंनि ओनसोलनि गासै लाइमोनफ्रा बर' आरो गुबुन गुबुन फरायसाफ्राबो बेयाव गोग्गो सोलोंथाइ लानानै आरो जिउआव दावगालांनो हायो, ओनसोलनि जौगाथायखौ लाबोनो हायो आरो बेजों लोगोसे जों इयुन जोलैखौ खावलायगोन जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनो थाखाय जाहाथे बयबो साखाफारा जायो, गाव गावनि गोग्गो सोलोंथाइ लानानै जाहाथे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय, बड'लेण्ड हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बेयाव मोनसे मोजां खाबु दङ आरो बे खाबुखौ गासैखौबो जौगाफारसे लांनायाव आरो बायदि फरायसाफोरनि जेंना सोरजिनाय, फरायसाफोरजों बायदि उसुबिदा सोरजिनाय बेखौ अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोदों आरो जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे बेयाव जेबो जेंना गैयाजासे आरो जेबो उसुबिदा गैयाजासे बेवहाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हायो। बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि जोङो दिनै नाजाबाय थादों आरो बेनि फारसे दिनैनि समाव जेसेबांखिनि बेयाव डिपार्टमेन्ट थानांगौ इउनिभारसिटियाव बेखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नांगांसेबां दाबि खालामगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआ सेंसन होआखै होननानै इउनिभारसिटिनिफ्राय जोंखौ मिथिहोदों। दा बिनिखायनो फरायसाफ्रा दिनै जोङो बेयाव थानानै साबसिननिफ्राय हामसिन सोलोंथाइ लानो हागोन बिनि मिजिंजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे दावगाथायनि थाखाय जोङो बिनिफ्राय जुजिनांगौनि थाखाय दिनै जोङो बे फोरबोनि गेजेरजों आरो मुंख्लं बिथांमोनहा जोंखौ गावनि जिउ बावलांनानै बेबायदि समखौ होनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनो आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावो। जोबोद मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय 15थि बोसोरारि जथुम्मा। लोगोसे बेयाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। बेजों लोगोसे जोंनि गोजाम बडिखौ सेफायनानै गोदान बडि दानाय जागोन। बिदि बे प्रग्रामजों लोगोसे जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि सेन्ट्रेल आबसुनिनो आफादगिरि सारखौ लाबोगोन। ओमफ्राय एपइन्टेड स्पिकाराव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एसपिखौ लाबोगोन। ओमफ्राय स्पेसियेल गेस्टआव जोंहा लरेन्स सारखौ लाबोगोन। बिथांमोनखौ जों लाबोनायजों माबा मोनसे इनकारेज खालामनो हायो, बिथांमोनखौ इन्सपायार खालामनो हायो, बिथांमोननि स्टाडियाव जाहाथे जेबो प्रब्लेम मोना, बिथांमोननि स्टाडियाव हेफाजाब होनो हायो। बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जायो। बिथांमोनखौ हेल्प होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ फोजोबखांबाय। गोदानै फैनाय फरायसाफोरखौ जोङो बरायो। फार्स्ट अफ अल जों बिथांमोनखौ बरायो। बेनि उनाव जों बिथांमोनखौ बिथांमोननि प्रब्लेम जियानो फैया मानो प्रब्लेमाव जों गसंथागोन, बिथांमोनखौ हेल्प होगोन। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशेल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशेल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशेल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531
885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।